हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव रायलायबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक होबानो जाबाय लोगोफोर नै अखा हालायबाय जोंनियाव दायो ओरैबायदि फुंनिफ्रायनो खोमसि जाबाय दा खोमसि जानायखाय मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव न'आवनो जिरायनानै थाबाय थानांदों दा टाइमाबो जाबाय नालाय संनाय खावनायनि माने आराम्भ खालामहांबाय आरो नायदो जोंना न' ओंखाम संग्रा अबस्थायाबो माबायदि जानानै दं बेवहायनो अखाबो गोलैबाय साइकेला थिखोनाय जायासैना नै बेवहाय संनाय खावनायनि दा बांद्राय अखा हायोब्लाथ' जायगाया सोलायनांगोन ओंखाम ओंख्रि संनाया नै आलु एसे होनानै 10ता टाइमाथ' जाबाय ना 10ता जाबाय 10ता जायाखै नै अमा बेदर एसे लाबोबाय आलुजों सेरसे लाबोदोंमोन ओमफ्राय दा बेखौ बाहाग मोननै खालामबाय आरो दा मोनायाव बोथिसे जानोसै दा नैबाव माखासे मा होनगोनलाय बेखौ इनग्रिडियेन्ट्सफोरखौ जगार खालामगासिनो दङ आलुजों जानोसै ना आलुजों भाजा बानायना जानोसै बेजोंनो ओंख्रि बायदि नै अरदाबा नै अखा हानानै माबायदि अबस्था जाखो न'आ अबस्थायानो बिराद गाज्रि गोथाव संनो नंबाबो जाला फारसेथिं ओंखाम संग्रानि अबस्थाया बिराद गाज्रि नै अखा हागासिनो खोमसिनो अखा गोलैबाय बे साइकेला थिखोनाय जायगायासो जोबनोसै उफाय गैला बेफोरबायदिजोंनो आंना कन्डिसना बेबायदि जाबाय नै ओंखाम संग्रानि कन्डिसना माबायदि प्लास्टिक खोबलाबायनाय हादानाव रायजो जानाय बिदिसो जाबाय बनालाय जेबो सिन्था गैथ'वा किन्तु गेस गैयिनि थाखाय बेखौ जगार खालामनो गोनां जाबाय नै बना औवा बन गोजा बेयो बारा लास्टिं होआ औवा बन बेखौ हाखु दाखु जगार खालामनानै दोननो गोनां जाबाय माने गेसआथ' बयबो मिथिखादों बयहाबो प्रब्लेम जादों आरो बैयाव एसे दंमोन नै बना बेखौ माबा खालामनो हायाखिसै थिखोनो हायासै एसे राननांगौ दङ दै एसे जोब्बाय नैबे दंफां खोदोम बन औवा बनालाय दंथ'यो आरो बर्थमान दा गेसआसो मोनैनि जारला जाबाय दा बेवहायनो संनानै जानोसै आं अर जगायग्रा जानोसैलै मोनानि थाखाय फोरानबाय लोगोफोर मोदोम गोजा बासिनानै लाबोदों माने मेजेमखौ बारा लाबोआसै आरो आं बाराद्राय मेजेमखौबाथाय जानो हाया नालाय दा बेवहाय दा मोनानि थाखाय दोनबाय आरो सेरसे लाबोबाय माने दासान्दि अमाया बिराद मोजां बायनानै जानो थाखाय माने 250 थाखा केजिफ्रावनो मोनलाबायदों आरो 300 250 दा बेखायनो सेरसे जासि हरथाबनायखाय सेरसे लानानै फैबाय आरो दा मोनायाव गोथाव माजोंबा जानोसैलाय आलुआ हाखावखांबाय नैबेयावहाय सामब्राम नैबेयाव बानलु देबाय आरो आलुखौ बिदि एसे गिदिर होबाय सामब्राम गुफुर हाइजें लखबर गैया नै ओंखाम ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय लोगोफोर जानांसिगौल' दा अखा हाबाय थानानै माबायदि अबस्था जाखो दै जाजोब्बाय रेजेरजोब्बाय दायो दा दसे थानानै जानोसै आरो एसे ओंखामा सोमनो नांबावगौ एसे गुसु जानानै जानोसै नै ओंखामा थोलायलायासै दिनै ओंख्रिया गोथाव जाबाय नालाय दा फिसाजोनि बाहाग कुकाराव संफिनसिगोन दाना कुकाराव संफिननांगौ जालायबाय बारा जाबाय जों सानैजों बारा जाबाय दा फिसाजोआ स्कुल गबा जाफैनो गैला नालाय दा ओंखायनो गोदान संफिनबाय नै गामाखालि बिसोरल' सिगाङाव संनाय बायदि ओंखामानो गोजां थालायोमोन जेनेबा हयलाय नै संफिननांगौ जाबाय नै बेवहाय एसे माने सबाय बिमा गायदोंमोन आरो लोगोफोर दा बारा साइसथ' जायासै हाग्रा बंग्रा जानानै
दासो दावखोफुबाय थादों नै जानो थाखाय सबायबिमा एसे मानखोजोबनानै दं दा नै गन थुना होजोब्बाय आं गयाबो नैलै आंना दासो दावखोगासिनो लोगोफोर दख्लबसेयावनो गायलाबायनानै दोनबाय आं नैबे सब माने सबायबिमा दासो दावखोहांजोबदों नै गयाबो दासो दावखोहांजोबदों नै बारा गोबाव जायाखै देग्लायसो गायदों मैथा बांगालाबो एम्फौ जाला जालि जाजोब्बाय लोगोफोर अखा बारा जाबाय एखे थाजाला माबा एसे नायदिंलाबायदोंमोन आं मैगंफोरखौ माबायदि जाखो होननानै बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबथ'बाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर दोनथ'बाय बाय बाय